मा गैया बे फाला बिदि गैया होनबा जागोन नामा प्रबिना मैनाया गैयानो नोंखौ मिथिबाय फिसा साबा सयजननि फिसा साबा सयजननि बिफा बायदि खोनाखायोरा ला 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 माया ओंखाम जाखांबाय Battle Royale. Battle in style. मा ओंख्रि जाखो मारै खबर सबर माथो फनबो गैथारा नोंलाय ओमफ्राय मारैथो ओंखारखो एसे डाउन खालाम गैला आंना लासैसो जाबाय नै आं बयनिफ्राय लेट जासिगोन बायदि मोनबाय आं गोजौआव थाबथाबाबो जाबायमोनलाय गोजौआव सिलाय दंमोन थाबथाबाबो जाबायमोनलाय बबे दं बबेथिं दं र' थांगौ आयै नोमफा खर'नि थैबायमोन एसेबां बासायबायलां मिडिकेला मोनसेल' ओइ दाउला फिसाया होदों ओमफ्रायबा नोंबो खोनाया बासायदोलै मैनानै ओरैजाय आंथिं गोजौ दं गोजौ बबेनिफ्राय गावदों फात्ताखौ मोनासै आं सिरि गाखोग्रायाव लकेसन होनि र' बावसो दं बेथाया बिमानि खर'आ साला देख्लिया रुखु नोमफासोनि खर' नै ओरै आन्दारजों थांनानै सिंजों गावहैनो दे मानजिनां गारगोनलां मासथिं नोंसोर बैनिफ्राय गाव ओरैनिफ्राय गावनो र' सानैसो मोनखाबायलै उन्दुदों ना मादों सोर बियो डेमेज खालामोलै एनिमिया नों बैनिफ्राय गावलाय आं ओरैनिफ्राय गावगोन दाबो सुनि नांदेरनायसो नामा एसे डाउन नक जाबाय नेट्रा नांदेरो एसे नेटा सम कमफर्म कर दिया भाई तुमको सोर खोलैलायखो मालाबानो आं मेडिकेल नांगौमोन आंनो मेडिकेल सोरबा हरदोंबा मोनसे हरलाय आं हावलार लाथ'गोन गाबोनफोर होफिन गोनां मोनबा एथा नों आंखौ गावग्रा दालाय मानो थैदों मैनाल' हारसिं थांनानै थाहैलाय खेबफा गोजानावलाय जेबो सिलाय गैया मिथिबाय आंनाव खाथियाव गावरा गंनैबो गोजानाव गावरा एनिमि दं बबे रायजोआव अबेहाय होलांदों नोंलाय हनै लांदां दं गावलाय साबेसे सासेल' दा दे 1 नाम्बार नों अबेहाय दं बासायदो सोरबा बासायनोलै र' बासायनो नागिरदों लुटसो खालामगासिनो इसोरा एयारशिप गेलेनायखौ बेयाव दं दा ग्लबल होनायाव दा बादावलायनाय गावले बे ग्लबल होनायाव दं दा ना थैबाय दंबावोसोमोन थैबायखोना ग्लबल होनायाव दं दाबो एनिमिखौ खिथानांगौ सिगांनो नोंनि प्रब्लेमसो फैलायबाय सासे बहा दं प्रब्लेम प्रब्लेम आं थांगासिनो हेडशॉट भाई हेडशॉट मारो उसको जल्दी आ जाओ ओइ प्रब्लेम सासेल'सो गावदों सासेल'सो होसोदो सासे थैथारबाय न' सिङाव प्रब्लेम अरे जल्दी आओ कोई मेरे को रिवाइव दे दो यार हेलो प्रवीण भाई जल्दी आ जाओ मेरे को बचा लो यार थैंक यू ब्रो थैंक यू सासेखौ हेडशॉट होना मोनथिबाय गरनैबो हेडशॉट होनानै फोद्दा जाम्बाया शटगाननि जायगायाव लानोसैला बेखौनो जाम्बा जाम्बा मैना फैलाय मानसि दं बेयाव नों उनाव नों दहाय फैनाय न' हाबनाय न'आवनो दं मा खारलांदों गिनानै मेनला दं सासेल' नङा खारबोफिनलाय नोंसोर फैजोबलाय आं हारसिं हानाय नङालै ओइ साला सासेदो खारलाय ओरैसाय सासे थैबाय
बै न'आव नै औ बै न' मोनसे दै बारनायनियाव ओइ डेमेज जाबाय 88 डेमेज सासेल'खा जायो सासेखौ गावथारथारबाय आं ओइ डाउन जाबाय गाव डाउन जाबाय गावथारलाय ओइ माल्ट कास्टमार फुरा हिर'इन थांखासिगोन हिर'इन थाङाबा गेलेलाबो आं दाहायसो गेलेनोसै आं मारै माला नुखो नोंलाय मालाय थांनायखौ आं हायो नामा आं खालामदों नामा दाना बे कार 90 ओमफ्राय आंनि दाना मिनि इउजिनि नांगौआनो गैयाला ओइ दाउलासो लायाखैबो डाउन गावथारलाय सेस सासे दंबावो गावलाय औ दे कभार होआबाबो गावथेबाय थागोन आं होमबालाय जाबाय दे लावसे दंहै रे इधर आ जाओ ओरै दं एसे खावनांगौलै बारा जाथाराबा ओइ दाउलांसा आरे बावनो दंनो गारियावनो अट'आव सासे दं मानदावलाया गावथारबाय ओ सानै दं मैना दाफैगा अट'आव सासे सिलायानो ओरै सौथारबावबायब्रा आंखौ फाग्ला बेजों गावो ग्लबल दोनथेग्राजों गावबाबो जाबायमोनलाय नांथाहैगौमोन ग्लबलाव मालाय ओ भाई साहब हिरोइन 39 प्लस लागाव दहाय माजों मोनलायलायदों रेस मोनलायबावबायसो नै माबा माबि दाउ बिरग्रा बायदि 750 मोनलायबावबायसो